खेराइनि हाबाफारियाव माखासे बान्था होनो बिथांनि रंजालि बैसागु महर समाव फैयो रतेन्द्र दैमारि खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोनखौ लोगो मोननानै आरो रायजो राजानो मेसेजखौ होनो मोननानै आङो खोब गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय दिनैनि बे रंजालि बैसागुनि गाहायनि लावगाव फंबाय दं आरो हारिमुनि सोमोन्दै जोंहा अनसला फंबाय दं आरो बेनि गेजेरजोंनो बर'फोरा आंचलिक रंजालि बैसागु आफादनि जिथुनाखि खुंबोबाय थानाय गोदोनिफ्राय फैबाय थानाय दिनैसिम आरो इयुनाव मा जानो थांगासिनो दं आरो बेखौ लानानै फंनैसो गोसो गुदुं जानानै फैदों दा नोंथांमोननि सोंथि बायदि बे आंचलिक रंजालि बैसागु आफादा दिनै 46थि बोसोर सफैबाय बेयाव गोदो जेरैबायदि सोलिबोदोंमोन आबै आबौ आइ आफामोना गामि गामि रंजालि बैसागु बर'नि हारिमुखौ जानाय लोंनाय मावनाय दांनाय आरो मोसानाय गोग्गोम बर'नि हारिमुखौ लाखिबोबाय जोंनि नैबे दा जोंनि बैसोआव जों मोनफैबाय जे जोंनि हारिमुवा खोब गोग्गोम जोङो बिश्वआवनो जों मिथिजानाय आर'नाइ दख'ना गामसा खाम जथा सिफुं सेरजाखौ लानानै दा जों नैबे जोंनि आथिखालाव जों लाबोनानै जों जौस्राङाव फैबाय बे जौस्रांनि गेजेरजों सारा बुहुमाव जे मिथिहोनो सानदों जे जों बर' हारिया जे हारिमुआव बेसेबांबा गोग्गोम बेखौ जोङो फुरा फोरमान होनो थाखाय जों थांगासिनो दङ दा जोंहा जों फैगासिनो दङ 46थि जों मोननो हाबाय जोंहा गल्डेन जुबलि मोनथारनोसै आरो गेजेराव जोङो 3 बोसोरल'सो दङ बे 3 बोसोरनि गेजेराव जोङो गल्डेन जुबलिनि थाखाय बिराद साखा फारा जानानै जों दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय दा बेनिखायनो आङो दिनैनि बे मोनाबिलिनि समाव बारदै सिख्ला बादायनायनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों जे गोदोनिफ्रायनो बोहैबोबाय थानाय बे बर'नि जिथुनाखि गोग्गोम बैसागु मोनसे फोरबो बेनि गेजेरजों जों बारदै सिख्लाखौ सेलेक्सन खालामो बादायनाय सोमजियो जों बेयाव मानो होनबा बैसागुआ मोनसे बारदै सिख्ला बायदि बार अखा जों सारअन्थाइजों बुंफबनाय बेयाव जों बोथोरखौ गारनानै जोङो मोनसेबो खामानि मावनो हाया बर' हारिया मिथिंगाजों थानानै रायजो जानाय मोनसे हारि दा जोङो बेयाव जोङो बारदै सिख्लाखौ लानानै जोङो बिराद गोथौ सोमोन्दो दं जोंनि बर' हारिया थारमाने आं थोंजोंनो बुंनो थाङोबा जे बायदेमलाय सिदेमलाय मोसानाय थिग बेबायदिनो जोंहा बार सारअन्थाइ अखाया फैनानै जोंनि मिथिंगाखौ सोलायहोफैयो बिफांखौ बिलाइ गैयै गोरलै बिलाइखौ जोङो बै समाव मोननो हायो बायदेमलाय सिदेमलाय जानानै बिफाङा देरनो बोलो मोनो आरो मिथिंगाखौ जों सोमखोर महर मोननो हायो थिग बेबायदिनो जोंनि बर' समाजावबो जोंनि सुबुं समाजावबो जोङो गोदान खिलिनाय बैसागु बोथोराव थांनाय बारफ्राव जाय खामानि मावनो हायाखैमोन बे बाराव जोङो गोदान मिजिं गोदान साननाय गोदान आसाखौ लानानै जोङो थांना थानायनि फुंखाखौ जों बिनि गेजेरजों मोननो हायो बेनिखायनो बैसागुनि स्पेसियेल हिसाबै जोंहा बारदै सिख्लायानो जों बेखौ बुंनो हायो होननानै आं नोंथांमोनसिम निस्सय आं सानो दिनैनि बे बादायलायनाय मुगायाव मोनफ्रोमबो बिथिङावनो जिखुनु आइटेमावनो बेयाव फोरोंथायनि मोनसे मावबादा जों बेखौ नांगौ जायो देट मिन्स प्रसारनि गोनांथि जानानै फैदों नंगौ जोंनि बैसागु फोरबो मोसानाय जिथुनाखि आइटेम्स बियो जोंनि गोदोनिफ्राय खेराइनिफ्राय मोनफिननो हानाय जोंनि बागुरुम्बा मोसानाय बेयाव हाबनानै दङ बेयाव गोबांथार आसारथा फाथालिनि मोसानायाबो बेयावनो हाबनानै दङ दा थिग नंगौ बाथ्राया सैथो गोदोनिफ्राय फैनायब्लाबो दानि गोदान मुगायाव बेखौ फोसाबनाय एसे लाबोनायाव जौस्राङाव लाबोनायाव बेखौ लानानै फोरोंथाइनि कचिंनि गोनांथि दं होननानै आं साननानै लायो जोङो मोजां खामानि मावनानै दिन्थिनो हानांगोन मोजां गियान होनो हानांगोन मोजां थुलुंगा होनो हानांगोन अब्लासो इयुनाव बे खामानिफ्रा मोनसे मोजां फिथाइ थायगोन आरो बेनो जोंनि जारिमिन जानानै थागोन नंखायनो नुगोन महनपुर ओनसोल बा महनपुर हालामा मोनसे जारिमिनारि जायगा दिनै बर' सुबुंफ्रा बेहाय बांसिन मैखोमै रायजो जाबोदों बेबायदिनो जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिनि हारिमु गासैबो जोंनि बे ओनसोलनिफ्रायनो माखासे मावनाय दांनायफोरनि सायाव सोनारनानै जारिमिन महरै दिनै गोथां जानानै थाबोदों ओंखायनो आं खावलायदों जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बे महनपुर हालामजों लोगोसे बर' हारिनि जौगानायखौ जेरैबायदि गाव गावनि खामानि हाबाफारिखौ दोनथ'नानैब्लाबो बे फोरबोनि समाव जों बयबो बाहागो लालायनांगोन बयबो हेफाजाब होलायनांगोन अब्लासो जोंनि बर' माहारिनि साननाय लुबैनाय हास्थायनायफ्रा दिनै जौगालांगोन ओंखायनो जों जेरैबायदि बुहुमाव गावनि राव हारिनि हारिमु जोंनि धोरोम आसार खान्थिखौ जों जिबायदि जौगाहोनो लुबैदों बे गासैबो जोंनि मावनाय दांनायनि सायाव सोनारगोन आरो समा खावलायनाय बायदि जों मावनो रोंनांगोन ओंखायनो आं गोलाव बुंनो सानाखै बयबो दिनै बेहाय बाहागो बादायलायनोसो दिनै बेहाय बाहागो लाफैगोन ओंखायनो हास्थायगोन दिनै बे महनपुर ओनसोलनि बे 46थि बैसागु रंजालि बैसागु आफादनि 46थि बोसोर खुंनाय समाव जोंनि बे 46 बोसोर
आरो सहायलायनाय गोसोफोरा बे रंजालि बैसागुनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव गोसारलायो बेखौ आं मिजिं खालामदों आरो बेनिफ्राय बेखौनो बुंनो सानो गोदान बोसोर रंजालि बैसागोनि गेजेरजों आफा इसोरा जाहाथे जों बर' माहारिनि साफ्रोमबो फिसाफोरखौ जाहाथे जोंनि दुखु सुखु खैदां खैफोदफोराव जाहाथे गाब्र'होआ अरायबो सुखु आरो गोजोनै जोंनि बर' फिसाफोरखौ लाखियो बेखौनो आं आफा इसोरनियाव आर'ज खालामबाय। दा गोबाङानो बिथिङाव नंगौ नोंथां बुंनाय बायदि रंजालि बैसागुखौ जोंनि आसामनि गुबुन गुबुन खना खनलाफोराव बेबायदि लोङै जाङै जों खुंनायखौ नुनो मोनो नाथाय आथिखालाव बे हारिमुवाबो एसे जोबलांनायखौ नुनो मोनो मानो होनना बुङोब्ला जोङो बैसागुखौ आथिखालाव गामि गामि सप्तासे गाहाम खुङालाबानो माने जौस्राङाव लाबोनानै बेखौ सानसे साननै गेजेरावनो फोजोबनाय जों नुनो मोनदों आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जायगा जायगा गोबां लोंनाय जानायजों लोगोसे खुङो रंजालि बैसागुखौ बेखौ जों जुदि फोजोबनानै बे मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों बैसागुखौ जों खुंनो हायोब्ला रंजालि बैसागुखौ जों खुंनो हायोब्ला आरोबाव बिनिख्रुइ साबसिन जौगागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बे महनपुराव आं दा फैदों नैबे महनपुरा जाहैबाय आंनि जायगा बेनिफ्रायनो आङो गिबियावनो जोंनि महनपुर ओनसोलनि गासैबो रायजो राजा लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजा बयखौबो आङो रंजालि बैसागु गोदान बोसोरनि सिबिनाय आरो गाहाम अनसायनायखौ आं जासिहरबाय। दिनै आं थारैनो मोजां मोनदों मानो होनब्ला सानैनि हाबाफारिजों महनपुराव गोदोनिफ्राय जेरैबायदि जायोमोन देग्लायबो खोब साबना हामना बेवहाय हाबाफारिफ्रा जाफुंदों बयबो गाजा गोमजा जोंनि हारिनि गाननाय जोमनाय गाननानै माने बेवहाय रंजा बाजा बयबो बाहागो लाफैदों आरो आं बेखौ नुनानै थारैनो जोबोद गोजोनदों। जेरावबो रंजानाय बर' गामिफोराव माबायदि थासारि नुनो मोनदों? आं बर' गामिफ्राव मैयाजों दिनैजों गोबां गामियाव आं थांबाय देग्लायखौ आं एसे साबसिन नुदों। जोंनि बर' गामिफ्राव एबार माने बोराय बुरैनिफ्राय जागायनानै सेंग्रा सिख्ला आरो उन्दै उन्दै गथ'फोर बयबो एबार बर' गामिफ्राव आङो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय आरो बेनिफ्राय माने मा होनो जोंनि हारिमुनि दामग्रा देग्रा गासिखौबो लानानै आं ज' ज' बैसागुखौ रंजानो बैसागु फालिनो ओंखारनायफोरखौ आं नुदों माने एकदम समायना रमायना महर आरो गामिया देग्लाय ओरैबायदि सोमखोर जादों गोदान बोसोर होननायजों एकदम मिलायफ्लेदों बोथोरा खोब मोजां माने जोंनि मिथिंगाया एखेबारे सोमखोर एकदम गोदान मोनसे परिबेस जों बेखौ नुनो मोनदों आरो गामिनि परिबेसा थारैनो एकदम खाम सिफुं रिंखांदों। आं दिनै हाबनानै नैबेबायदि आबहावाखौ आथिखालनि बैसागो गोदोनि बैसागु एसे फारागथि फैबाय मानो होनबा परिबेसा एसे सोलायबाय गोदोआव जोंना गासिबो गामिनि परिबेस एसे टाउन जाबाय दा ओंखायनो आगोलनि बायदि माने मा होनो न'खर न'खर बैसागुनि नेमखान्थिखौ फालिनाया एसे गोब्राब जाबाय बेखायनो जों गामिफ्राव बाथौ थानसालि हक आरो बेनिफ्राय जयगालय हक बेफ्राव ज' ज'यै गोदान बोसोर बा मैया मोसौ थुखैनाय बेवहाय मोसौ थुखैनाय हाबाफारि आरो बेनिफ्राय खुंखा जानाय हाबाफारि मान होलायनाय हाबाफारि बेफोरखौ नुनो मोन्दों आरो खिन्थु गोदोआव बिदिया बारा जायामोन माने मा होनो बेखौ राजुहुवा भाबै जानायखौ नुदों आरो दानि दिनाव बेखौ जों खालामखानांगोन आरो गोदोनि बायदि बोसोरब्रै बोसोरबा समाव आं गोबां नुयोमोन जे गोबां जोंनि लाइमोनानो होन बा सोरबा बैसोगोरायानो होन रंजालि बैसागुखौ मोनसे माने खाना जाग्रा पार्टि जाग्रा मोनसे एबार बिदि परिबेसखौ आं नुवाखै एबार थानसालियाव थांदों जयगालयाव थांदों हाबाफारि बेखौ मावदों बिनि अनगायै दिनै बेवहाय आन्चलिकनि बैसागुआव फैदों बाहागो लाफैदों गोदोनि बादि लोङै जायै गोलैनानै थानाय परिबेसखौ आं नुवाखै आरो खोब मोजां परिबेस मोजाङै माने बयबो नैबे बैसागुखौ माने बाहागो लानायखौ बैसागु महनपुर दैदेननायाव ओरैबायदियै बादायलायनायनि मोनसे
हाबाफारि सोलिगासिनो दं खोब मोजां हाबाफारि सोलिदों गिबियावनो आं बुंगोन जे साफ्रोमबो रंजालि बैसागु नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय रायजो राजाजों लोगोसे बादायारि आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आं जासिहरदों आरो लोगोसे देग्लायनि बे रंजालि बैसागु निसिम रंजालि बैसागुनि थाखाय रायजो राजाजों लोगोसे माहारिफोरनि मानोना बैसागुआ जोंनि बर'फोरनि मोनसे फोरबो आरो बे फोरबोनि जुगेदि जों बर' हारि हिसाबै बुहुमाव थांना थानो थाखाय जोंनि राव जोंनि धोरोम जोंनि हारिमुखौ लानानै जोङो गावनि हारिमुखौ लानानै सिनायथिनो थाखाय जोङो बेखौ लानानै जों सोमावसारबोदों थिग बेबायदिनो दिनै जोङो बुहुमनि गेजेराव बर'फोरखौ मोनसे दिनै गायसननो थाखाय जिबायदि थांखि लानानै हारि माहारिनि दल संगठन लाफानानै हारिमु आफादानो बुं बा बर'नि दल बे गेलेग्रा फोथाराव जेरैबायदि मोनसे रंजालि बैसागु ओरैबायदि मोनसे बादायलायनाय मोनसे जौगानाय हाबाफारि जों नुनो मोनदों बयबो बोसोरफ्रोमबो देग्लायनि ओंखायनो हास्थायदों जाहाथे जों जिथु बुहुमा सोलायबाय बुहुमा सोलायनाय बायदि जोंनि साननाय हनायाबो सोलायनांगोन जोंनि लाइमोनफोरखौ जों फोरोंलांनांगोन जे बैसागु होननाय लोगो लोगो जों साफ्रोमबो मिथियो बे जोङो जोंनि राव जोंनि हारिनि हारिमु जोंनि धोरोम जोंनि आसार खान्थि गासिबो हाबनानै थायो ओंखायनो दिनै जों बुहुमनि गेजेराव जिबायदि मोनसे थासारिफोरखौ जों नुनो मोनदों बै थासारिफोरनि गेजेराव जों बोरै जुजिनानै थानांगौआ गोरलै नङा ओंखायनो बिराद कम्पिटिसन ओंखायनो आं हास्थायदों दिनै बे रंजालि बैसागु फोरबोनि जुगेदि जाहाथे मोनसे समाजनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव मोनसे मेसेज थांगोन आरो बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बे गोदान बोसोर रंजालि बैसागु गोदान बोसोर बैसाग दाननि गेजेरजों जों मिथिंगानि सोलायनायाव जथेस्थ' फैदों आरो बेखौनो हास्थायदों जाहाथे जोंनि साफ्रोमनिबो नैबे गोदान बोसोर बैसाग मासनि सफैनाय लोगो लोगो मिथिंगानि गाबा सोलायनायजों लोगोसे रंजालि बैसागुजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेबायदि जोंनि अनलायनाय खौसेथि गोरोबलायनाय जोंनि समाज दानायाव जों बयबो जाहाथे आफा इसोरा जोंखौ सासेजों आरो जोंनि गेजेराव अनलायनाया फैदों बेखौनो हास्थायदों ओंखायनो जोबथारनायाव बयनिसिमबो बेखौनो खावलायगोन जे गोग्गो देहा लानानै गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनाय जाहाथे मावनो नागिरनाय खामानिफ्रा साफ्रोमबो जोंनि मानसिफोरनि लुबैनाय बायदिया जे बे गोदान बोसोराव बयनिबो मोजां मिजिं लानानै जाहाथे खामानि मावनायाव आफा इसोरा जोंखौ हेफाजाब खालामथों आरो थेंक इउ